खुलुमबाय आगैमोन बयखौबो स' दिनै जेबो खामानि गैया आरोना मानो होनबा दिनै सुर्य ग्रहण नांदोनो आरोना थ' दिनै एक्सुवेलि मोनसेल' ग्रह नङा आरो अमाबस्याबो गोलैदो आरोना दिनै ओंखायनो दिनैनि दिनावनो जिब जुनारफोरानो एकदम गिदिंलाबायगोन आरो दिनैनि दिनाव ओंखायनो मोजाङै था बयबो थ' लोगोफोर जेबो खामानि गैयाबा माने आंल' नङा बयबो हिन्जावफोरानो जानो हागौ न' बयबो आइजोफोरानो माने खामानि गैयाबा गावनि गद्रेजखौ खुलिनानै बा गावनि आलमारि जिखुनु खुलिनानै माने गावनि जि बा गावनि सना बेफोरखौनो नायलाबायो आरोना थिग आंबो बेबायदिनो सेम माने ओरैनो थाबोलाना माने गावनि गद्रेजखौ खुलिनानै एकदम माने जिफोरखौ आङो नायबाय थायो आरोना मा हिया माबायदि जाना दोङो ओमफ्राय हिफोरा बहा दोन्दोंमोन बेफोरखौनो नागिरलाबायबाय थायो आरोना आङो ओमफ्राय ओरैनो एकदम माने लालाबायबाय थायो आरोना ओरैनो डिजाइन लाना नायगोन माबाना नायगोन एकदम बेफोरखौनो खामलाबाय थागोन आरोना बेफोरखौनो खामलाबाय थायो नङाबालाय आरो टाइम पासथ' जानांबायना माबा मोनसे खालामनानैबाबो ओमफ्राय बेखौनो नायलाबाय थायो बे आंल' नङा बयबो हिन्जावफोरानो बेबायदि ओमफ्राय नै बे बेगखौ आंना बोराया माबानिफ्राय लाना फैना होदोंमोन दिल्लीनिफ्राय जा नैबे गिदिर लानांगोन बेखौ आं आरो बे बेगखौ जा लानो लाजियो आरोना बे बेगखौ आङो माबायदि लागोन बेसनाय बल बायदि बल ना मा बुंगोन बेखौ माबायदि नै बेगानो आं बेखौ लानो लाजिनाय मोनो ओंखायनो दिनैलासे खेबसेबो लाफेराखै आरो बेगखौ ना मोजां नाङा आरो लानो बोरैबामोन आङो एसे मोजांबो नाङो माने बोराया होफायदो ओंखायनो आरो मोजां नाङो खिन्थु एसे लानो बोरैबा मोनो आरोना ओंखायनो लानाय थाङा बेखौ सोना दोनो ओमफ्राय नै बेखौबो लाबोफादोंमोन आंनो बोराया दिल्लीयाव जानो सोरखौबा सिख्लाफोरखौना सोरखौबा गानसोनाय नुबायनो नुनानै आंनोबो लाबोना होफैबाय आरो नैबेखौ नुनायाव जा मोजांखा आरो सिख्लाफोरा जा मोजां मोनगोन बेखौ मोनबाथाय नै सिगांनि पकेट मोननै दोङो नै बेबायदि ओमफ्राय नैबेनि सलाया बेबायदि बेबायदि सिंथिं नै बेबायदि दङ आरो बेबायदि दोङो आंखौ दा गानगासिनो आं गाननोनो बोरैबा मोनो माबायदि गानगोन देसुन बेखौ एकदम बेलुन बायदि आरो पेना बेलुन बायदि ओमफ्राय आरो गस्लाखौबो नै फुरा नेक गोदोनायाव लासि फायखानाय आरो ओरै थननानै थागोन आरो मोजां ओमफ्राय आरो नै सिङाव बेबायदि क्रिस्टेल दङ आरो नै बेखौ गानबालाय मोजां नुगोन खिन्थु आं दा एसे गाननो लाजियो आरोना बेखौ ओंखायनो गानाखै बेखौबो दिल्लीनिफ्राय लाना फैदो बेयो जेब्ला दिल्लीयाव थांदोंमोन खेबसे जोंखौ गारना थांदोंमोन आरोना दिल्लीयाव थांनो गोनां जादोंमोन थ' थांनायाव बेफोरखौ लाजोबना फैदो आरो इयो बेखौबो ओमफ्राय आरो बे मोनसे बेगखौबो ओमफ्राय नै बेफोरबायदि थेमा बेफोरखौबो लाना फैजोबना होदो आरो बेयो आंनो गासैखौबो नै बे रुबिखौ खेबसे माबानिफ्राय एमाजननिफ्राय अर्डार खालामदोंमोन आरो 1100 ना 1200 मोन्दोंमोन आसलि होननानै बुंदो नक्लिसोनो नै थगायजादो रुबिमोन आरो गोजामोन आंनो एकदम माने आं बेबायदि नायलाबाय थागोन आरो जिफोरखौ नायलाबाय थागोन दख'नाफोरखौ जिखुनु बुस्थुखौनो आङो माने नायबाय थानो मोजां मोनो आरोना मानो होनबा न'आव थाबाय थानो मोनाना बोसोरसेयाव खेबसेल'सो फैनानै आरो माने जेरैनो बन्द' खालामना गालाङो माने जेरैनो गालाङो एरैनो थालाङो आरो मानो होनबा आइयाबो बख'ना नायखाया साबिखौथ' जों आइनोनो होना गालाङो खिन्थु आइया माने बख'ना नाया आरोना बुस्थुफोरखौ माने जात दाङा आरो बिथांमोननो आरो मोनसे बुस्थु देखायनि आङो माने जाय माने खम दामानो जाबाय एकदम माने ल' प्राइसआनो जाथों आरोना थेवबाबो माने सोरबा गिफ्ट होबाथाय आङो बिराद मोजां मोनो आरोना गिफ्टफोरखौथ' सोर मोजां मोना न बयबो गिफ्ट मोजां मोनो ओमफ्राय आं हारसिं बोराइनिफ्रायल' गिफ्ट मोना आङो आइनिफ्रायबो मोनो आइयाबो नै आं दाखालि फैनायनि सिगाङावनो एकदम माने बिराद मोजां ब्लाउस बायनानै दोनदों आंनो नै जा मोजांखा बेखौथ' आङो ओरैबायदि मोजां मोनदों माने गाननोनो अनथावथाव मोनलायदो आरोना नै ब्लाउसखौ
माने ओरैबायदि फसायदो आरो बे मोनसेखौबो ओमफ्राय आरो नैबे सिम्पोल बे सिम्पोल ओमफ्राय नैबे गांसेयाबो सिम्पोल आरो नैबे गांसे थारमाने ओरैबायदि समायनाखा नै जा मोजांखा आरो नुनायावनो नै फुजायाव गाननो न'नि फुजायाव न' गाननो बायना दोनदों आरोना बेखौथ' आं गाननोनो अनखांखां मोनदों आरो जा मोजांखा नै गानाखैनोखा एक्सुवेलि दाखालि जिथलाहाय फैदोंमोन होमबा खालिनो होजोबना दोनदो आरोना आंखौ फैखालिनो थेवबो गानाखै आं अननानैनो गानाखै आरो एसेबां मोजां होननानै आङो न'आव फैबाथाय दख'नाबो बायनाङा ब्लाउसबो बायनाङा जेबो जि जोमग्रा बेफोरबायदि बायनाङा मानो होनबा आइया सिगांनो बायखाजोबनानै दोनो मानो होनबा जोंबो बोसोरसे माने न'आव थानाय जाया नालाय बोसोरसेयाव फैनानै माहासे फैयो माहासेयाव माने गाननानो जोमनानो फोजोब खेक खालामजोबना गालांखायो नालाय ओंखायनो माने फैबानो आइया गोदान गोदान बायनानै दोनखायो आरो दख'नाबाबो न'आव गाननाय दख'ना बरावबा बेरायनो थांनाय दख'ना ओमफ्राय जि आरो जोमग्रा बेफोरखौ ब्लाउसखौथ' दोनखायो आरो ज'नोसै आंना दाना माने आंना ओरैबायदि जाबाय आं गाव फसायनानै बायनाय बुस्थुखौनो आङो माने खेबसे बा खेबनैल' गानगोन आरो बेनि उनाव आं गानलिया बेखौ माने मोजाङानो नांला आरो खिन्थु दा बोराया बायना होनाय बा आइया बायना होनाय बेफोरबायदि बुस्थुबानो आङो एकदम माने गाज्रि जिफ्ले जोबनायावलासे गानगोन आङो ओरैबायदि गाननो मोजां मोनो खिन्थु आं बायनायखौनो माने मा खालामो खेबसे खेबनै गाननानैनो मानोबा फसायागोरै मोनलाङो आरो ओंखायनो दाना आङो जिखुनु बुस्थु बायबाथाय बोरायनि फसन्दनि लायो आरो सब बुस्थुखौनो आङो बोरायनि फसन्दनि लायो ओमफ्राय लोगोफोर खैथा बाजिखो दा बाजिबाय दुता बाजिबाय दा दुता बाजिबाय ओंखामाबो एसे उखैहोलांबाय लोंजाथ'वा थेवबाबो दसे नेनोसै नेनानै ओइ नैबे मोनसे बेगाबो जा बोराया होनाय बे बेगखौबो लायाखै ओरैनो गारना दोनदो ओमफ्राय दाख्लै ट्रेनावबो लाना फैनाय बियो बेगखौ ट्रेनाव जि लानानै फैदोंमोन बेगखौ बे बेगखौ आरो आइनो होबाय जोङो मानो होनबा बे बेगाबो एसे मोजाङानो नालाय एसे हेबनाय आखाइजोंनो बानायनाय ना आइ आरो बेफोर बुस्थुखौ एसे मोजां मोनो आरोना ओंखायनो आइनो होबाय आरो बे बेगखौ आं आरो थांलायबा आरो लालायगोन आरो ट्रेनाव मोनसेबाव थ' लोगोफोर मा खालामगोन मा मागोन टाइम पासबो जायाखै ओंखायनो एसे भिडिअखौनो बानायनानै आङो होबाय दिनै ओइलै दा गुदलुआ दासो फैबाय गुदलुआ मालाय दिनै फुङावनो मालाय आबै लाना थांना फैबाय रङियाव थांना फैबाय मालाय गुदलुआ लव यू बोलो सबको लव यू ऐसे तो करो लव यू नीचे सबको दे दिया ना बयनोबो होबाय ना आदै मादै love you guys ना love you guys love you so thank you बयखौबो भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय खुलुमबाय